हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै 2024 इं मायथाइनि मेट्रिक आनजादनि फिथाइखौ मैया फोसावबाय। सेबाजों खुंजानाय देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 4,19,078 जन फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। बेनिनो सेथि थाखोआव 1,05,873, नैथि थाखोआव 1,50,764 आरो थामथि थाखोआव 60,680 फरायसाफोरा उथ्रिसार जानो हायो। बे बारनि आनजाद फिथाइयाव टप 10 मासि सायख'नायखौ खोमानानै टप 3 खालामनाय जायो। टप 3 नि गिबियाव 593 नम्बर लानानै प्रज्ञा एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायनाय जरहाटनि अनुराग दलय, नैथियाव 590 नम्बर मोननानै बिश्वनाथनि शंकरदेव शिशु निकेतनाव फरायनाय झरना सयखिया आरो थामथि मासियाव 588 नम्बर लानानै उथ्रिनो हानाय साथाम फरायसा फारियै सरुपेटानि स्टेला मेरिज स्कुलाव फरायनाय बेदान्त चौधुरी, नगावनि रामान सिनियर सेकेन्डारि फरायसालिनि देबाश्री काश्यप आरो आइलेण्ड एकाडेमि कमलाबारि माजुलिनि मानस प्रतिम सयखिया। थिग बेबादियैनो 2023 इं मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय रोंगौथि सायख' आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय बरमा बाथौ आश्रम जौसिन फरायसालिनि फरायसा निजोम बर'आ गासै 549,91.50 जौखोन्दो नम्बर लाना उथ्रिसार जानो हानानै ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हानायखौ मोजां मोननानै बरमा दखला दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसानि न'आव थांनानै मान बावहैनाय जायो। मख'नो गोनांदि गसाइगाव जौसिन फरायसालिनि फरायसा बिरफुं गयारिया बर' आयदायाव 100आव 100 नम्बर लाखिनो हायो। देग्लायनि आनजादाव उथ्रिसारनो हानायनि हारखौ नायोब्ला आसामावनो चिरां जिल्लाया 91.20 जौखोन्दो लानानै गिबि, नलबारि जिल्लाया 88.10 जौखोन्दो लानानै नैथि आरो बाक्सा जिल्लाया 86.90 जौखोन्दो लानानै थामथि मासिखौ आवग्रिनायजों लोगोसे 60.90 जौखोन्दो लानानै उदालगुरि जिल्लाया खमसिन उथ्रिसारनो हानाय जिल्ला जायो। गोसो होनो गोनांदि फैगौ मे दाननि गिबि सप्तायाव HS आनजादनि फिथाइखौ फोसावगोन होननानै मैया आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। चिरांनि काजलगावआव जौजों बुंफबनाय गंथाम कन्टेनार हमनाय जादों। हादराव लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बिसायख'थि आय'गा मडेल कड अफ कन्डाक्ट फोसावना दोननाय समाव आयेननि बेरेखा खामानि मावग्राफोरनि सायाव पुलिस STFनिफ्राय लानानै बायदि बिफाननि संदाननाय आरो सिग्रोमनाया सोलिगासिनो। बेबादि समावनो मैया चिरां जिल्लानि काजलगावआव जौजों बुंफबनाय गंथाम कन्टेनार गारिखौ आबकारि बिफाना हमनो हायो। हमजानाय कन्टेनार गारिनि नम्बरफोरा जाबाय RJ52GA 3533, NL01AB 7197 आरो NL01AS 5504। हमजानाय कन्टेनारनिफ्राय गासै 3,130 कार्टन जौ बोखांनो हायो, जायनि हाथाइनि बेसेना 4 कौटिसो जागोन होननानै आबकारि बिफाना फोरमायो। लोगोसे मडेल कड अफ कन्डाक्टआव थिखाना होनाय आयेनखौ सिफायनायनि थाखाय सालायगिरिखौ खानायजों लोगोसे गोख्रोङै संदानगोन होननानै फोरमायबावो आबकारि बिफाना। मख'नो गोनांदि भुटाननि गेलेफुनिफ्राय जौखौ लानानै दिल्ली फारसे थांगासिनो दंमोन हमजानाय गंथाम कन्टेनारआ। थांनाय 19 एप्रिल शुक्रबारखालि हादराव गिबि खोलोबनि लकसभा बिसायख'थिनि भट थुनाया जोबलांबाय। हादरनि गुबुन गुबुन गं 21 रायजोनि गासै 102 बियाबनि भट थुनाया जालाङो। फुंनि 7 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 5 रिंगासिम भट लानाय जायो। मख'नो गोनांदि आसामनि मोनबा लकसभा बियाबावबो गिबि खोलोबनि भट थुनाया जालाङो। फारियै डिब्रुगड़, सनितपुर, लखिमपुर, काजिरङा आरो जरहाट बियाबाव भट आजावो। बे गिबि खोलोबनि भट आजावनाया जेरावबो जेबो हिंसा गैयाजासे गोजोनै जोबलाङो। आसामनि बै बियाबफोराव गासै 70.77 जौखोन्दो भट गोग्लैदों। डिब्रुगड़ बियाबाव 70.65 जौखोन्दो, जरहाट बियाबाव 70.26 जौखोन्दो, काजिरंगा बियाबाव 68.90 जौखोन्दो, लखिमपुर बियाबाव 68.34 जौखोन्दो आरो सनितपुराव 68.84 जौखोन्दो भट गोग्लैयो। नाथाय मख'नो गोनांदि काजिरङा लकसभा बियाबनि सिङाव गोग्लैनाय 205 नं भट मिरुआव सासेबो भट थुनो फैयासै। मिथिनाय बादिब्ला 205 नं भट मिरुआ आसाम नागालेण्ड सिमा ओनसोलनि जेकब मेम'रियेल फरायसालियावमोन। बे भट मिरुआव सा 14 हौवा आरो सा 11 आइजो गासै सा 25ल' भटार दंमोन। नाथाय भट थुनायनि सम जोबजासिम सासेबो भट होनो फैयैलाय भट मिरुनि अफिसार आरो मावथिफारियाफोरा लांदां EVM मेसिनखौ लानानै गिदिंफिनो होननानै मिथिना मोननाय जादों। चिरांनि BBCAआव बर'नि दैदेनगिरिफोरा जयै सावरायमेल खुंदों। 20 एप्रिल सनिबारखालि चिरां जिल्लायाव थानाय टुक्राझारनि बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशन थामहिनबा BBCAआव माखासे बर' हारिनि दैदेनगिरिफोरा मोनसे सावरायमेल लानाय जायो। बर' हारिनि गोजोन खौसेथि थामोनथाखौ लानानै बे सावरायमेल जथुमाखौ लानाय जादों होननानै मिथिदों। सनिबारखालिनि बे मेलाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, MCLA अमर बसुमतारीजों लोगोसे गोबांथार बर' हारिनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। बर' हारिनि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय लानाय बे सावरायमेला हारिनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव होननानै बुंथिनो हायो।
भारत हादराव 2024 इं मायथाइयाव थांनाय 19 एप्रिलनिफ्राय लकसभा बिसायख'थिया फैगौ 1 जुन 2024 सिमहालागै मोन 7 खोलोबाव जागोन। भारत नाङैनो गासै 543 लकसभा बियाबाव जागोन बे बिसायख'थिया। भारतनि गुबुन गुबुन रायजोआव बिसायख'थिनि बारा गोबारै बारनायजों लोगोसे आसामावबो बारगासिनो दं। थिग बे लेखायैनो फैगौ 7 मे खालाराव जानो गोनां थामथि खोलोबनि बिसायख'थिनि थाखाय 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव गासै 16 जन बिजाथिफोरा गावबा गावनि बिजाथिलाइखौ गथायदोंमोन। बेनिनो मैया 20 एप्रिल खालाराव क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथिफोरनि स्क्रुटिनिया जानानै थाङो। बे स्क्रुटिनियाव गासै 10 बिजाथिफोरनि बिजाथिलाइखौ गनायनाय जाबाय। नाथाय 18 एप्रिल खालाराव गुवाहाटी बिजिरसालियाव एसटि नङा होननानै फोसावजाखांनाय उनावबो बिजाथिलाइ गथायनाय एमपि नबकुमार सरनिया, जिएसपि दोलोनिनो घनश्याम दास, बिनिता डेका, उदां बिजाथि जन दास, टिभिराज नारायण देबमेस आरो तृणमूल कंग्रेसनि बिजाथि गौरी शंकर सरनियानि बिजाथिनि स्क्रुटिनिया आद्रा जानानै थायो। मख'नो गोनांदि दिनै 21 एप्रिल खालाराव बिसोरनि जोबथि स्क्रुटिनिनि उनावसो बिजाथिलाइ गनाय जागोन जायानि फिथाइया ओंखारगोन होननानै मिथिना मोननाय जादों। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।